खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बै खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। गावखौ जिउ फोजोबनानै लानाय समाजाव उदां जागोन बे नङा। गावखौ जुदि जिउ फोजोबनानै लायो जोंनि हारि, नखर, समाज आरो ओनसोलाबो खहा जागोन। बेनिखायनो थैया जेरै दं बेनिफ्राय बारग'नायनि माखासे राहाफोरबो दं। बे बाथ्राखौ बुंथियो क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी। बिथाङा एइचएसएलसि आरो एइचएस जोबथा आनजाद जानो गोनांखौ दोनथ'बाय एबा जानाय नंला होननानै मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोरमायदों। बिथाङा बेखौ बुंथियो दि माखासे फाइनालानो आनजाद होनो गोनांखौ थिखांनानै हरसिगोन होननानै बुंथिनानै होयो। मैया उदालगुरि जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आबाद आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखि फरायसालि साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि मावसुमाफोरा गेजेर आरो गोजौ फरायसालि लानाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर' लोगोसे बि टि आरनि एमएलए दिलीप बर'। बिथाङा फरायसालि सिखोन-साखोन खालामनाय हाबाफारिखौ मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीआ खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायदों जे फरायसालिया सिखोन-साखोन खालामनायनि थाखाय गोबां बाथ्रा बुंनानै रायजो-राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव साखोन-सिखोन लानाय हाबाफारि खामानि मावफुंनाय जादों। आसामाव 24 घन्टानि गेजेराव 3,477 कभिड पजिटिभ मोननो हादों आरो थैनायनि हारआ जाहैबाय 41 जन सुबुं आरो कभिड पजिटिभनि रेटआ जाहैबाय 2.5 जौखोन्दो।